फाइनेगोरी अमताइनो रुगै चारसालो उदयपुरनि महादेव दे मादाबारिव मुताइदा लाइखा जमातिया हदानि टंकसं लुकुराक Ashla koktumni bisingti jamatia hoda okra shawik khanarokha jamatia hodani shakthar mumbai bishibrumno chaitrani poila tala motai rajago hane abno karibo ashla shawik khanarokha koktishala hanke komodi timawo motai rajaknai hane ashla koktumni bisingti jamatia hoda okra dalbidal na kongmani koklam shawik khanarokha takala bisini kipi চাইশো 25তম ককবরক বলে 435তম ও 35তম जों मोताय खुलुमा जागागो फार्स्ट फुङायो जे टाइमखा 7टा शिबबारिबो 7टा टाइमो आरम्भ खायखा ताबो शेष दिगि थां दङ शिबबारि ओरो माताबारिगो 9टा থেকে শুরু খালি ताबो प्राय 1.5टा मतो टाइम दङ जों बसकांगो चैत्र संक्रांतिगो हंके जोंनि बाबा गरिया मोताय बोथोरनो फुजा खायनाय आफ्रो जोंनि प्राय माताबारि तो प्राय कालिनो बा बनो आद्य शक्ति महामाया बनो शिव पार्वती बनो काली बनो दुर्गा थंपरे बमन धर्म रूप नामनो हानि बंगने ब महादेवनि बा बसाय गलायगो शास्त्रबो हासिहाय कोनो शास्त्र सिखलाया ओमो माताबारिनि बसायनो महादेव हानि बंगने जोंनि बाबा गरिया मोतायके ओ बलिनाया उंजुआ बलिनाया मिसि बलिनाया हानि बंगैसि आमा मा कालिनो गरिया फुजाफोराव बाबा गरियानि बसकांगो फायो बलिना फैदिनो गबो फायो जों खुङायो शिबबारिगो मोताय खुलुमनि आरम्भ प्रथम दुब बायतुकुरबो खुलुमफोरो जों खुलुमफोरो अकरा केनेके खुलुमफोरो ओआय फातैबाय मा बातेगो अरबो मा बारिगो हायनहाय अरो ममतागो आरम्भ खायफोरो जों खुलुमबाय आकंखे बसकांनि गरिया फुजागो जेखेफा फायो आरो बासाय मा दंफैनायनि जोंनि आमा मा कालिनो आमा त्रिपुरेश्वरीनो ओआय फाथै गांसोनि ओआय थाइसनिखे मा बातेगोता बे ता बसकांगो चैत्र संक्रांतिरो जों गरिया फुजा खायफैनाय खाना सालंगे गुमति फुजा खायनाय गुमति नदी गुमति दैमा बे हाय 18 तारिख ओमफ्राय बुरिमा 19 तारिख असमा अमाहाय फुजा खायनाय जाजों जमाय जाबो Udaipurni Shimi Razimi Koktum Chini Khorang